मोजा लाबाय आने ये नाम स्टोर नाम तो Biwas Cloth Store. बिवास Cloth Store. क्लथ स्टोर কিমান দিন হৈছে এইটো দোকান দিওয়াটো আমার দোকান দিয়াটো 5 বছর হইছে 5 বছর হৈছে মইতে নৱালে নৱা মহয় শান্তিপুর बेयावनो खाना सानफुरावनो दे माब्लानिफ्राय रोङा नों बर'नि रावखौ आं 1 बोसोर जाबाय 1 बोसोर जाबाय 1 बोसोरल' जाखादों दे दे ओमफ्राय बोराया मोनसे बुरियाबो दङ मा मावो बोरायालाय हा बोराया मा मावो মামুমো मा मावो কি কাম কৰে কিবা ঘৰতে খেতি কৰে খেতি কৰে আপুনি বিজনেসম্যান দে ভাল হৈছে তেনেহ'লে नै बेनो मानो मा दखान ना बिवास क्लथ स्टोर बिवास क्लथ स्टोर नैबे स्टोरावहायनो फैनानै नोंथांमोना लांफैनो हागोन आरो नै मोजां मोजां सार्टफोर दङ ओमफ्राय सक एबा मुजाफोर दङ नै बेवहायनो फैनानै लांफैनो हागोन आरोखि बिवास क्लथ स्टोरावहायनो गय फान दखानबो होयो बैथिंजाय लामा सेराव बेलाय जुता दङ फैना लांफैनो हागोन बेलायनि टफि दङ बेलायनि मोजां मोजां टफि दङ बेसे बेलाय टफियालाय बे 130 मोजांथार मोजां क्वालिटी नै हेन्डकार्चिप दङ ओमफ्राय मुजा दङ नै सक ओमफ्राय गोरलै गोरलैफोरनि टफि दङ नै बेलायनो नोंथांनो मा बेसाद नांगौ फैनानै लांफैनो हागोन आरो नायनि लोगोफोर दिनैथ' 15 थारिख नालाय डिसेम्बरनि दायो बर'दिन बाजारखौ नायनि माबायदि जादों माबायदि मानसि फैदों मानसिया माबायदि होंगो दोंगो जादों नायनि बर'दिन बाजारा नायनि लोगोफोरनो गारिखौथे माने पार्किंआव दोननोनो जायगाया गैलायलाय आरोखि ओरैबायदि नायदोनै खायसे फैबायानो बाजार खालामनानैहाय खायसे दासो ओंखारबोगासिनो दङ नायनै ओरैहायबो बाजारनि होंगो दोंगोआवहाय बिथांमोना पार्किंआव थागासिनो दं नायनो ओरैहाय क्रिसमासनि बाजाराव माबायदि होंगो दोंगो नै नायदो लोगोफोर माबायदि होंगो दोंगो नै खायसे थांदों खायसे फैदों खायसे बायनानै फैबायानो न'आव थांबायानो खायसे दासो फैगासिनो दङ नायदो लोगोफोर नै नायदो नै ओरैहाय क्रिसमासनि बाजार ओरैहाय नै मा होनो सानद्रै संग्राय जेखाइ दुलि बायलागासिनो दं आरोखि नायनो ओरैहाय नायनो ओरैहाय क्रिसमासनि बाजार नै होंगो दोंगोथार नांजोबबाय बुस्थुफ्रा बयनोमोन औ दे जोबजाबाय दा नांजोबबाय दा नांजोबबायानो जायो हमनो नांबाय दे क्रिसमासनि बाजारफ्रालाय माबायदि जादों मानसिफ्रालाय बिदिनो क्रिसमास होंगो दोंगोथार बुहुद खम खायसे बायनाया माने दा सिजोमनिल' लांनो थाखाय माने गोजां बोथोर जाहैबाय नालाय बर'दिन सिजोमनिल' बायो फालेंफोरखौ बाया बारा माने दा जोंनि खृष्टान मानसिया बांसिन सिजोमावहाय दा नै मा लांफैदों गुमै मा लांफैदों ओमफ्राय नोङो माबा लादोंथ' सोर आफाया बोरैथो आफायालाय 아직 키우고 한대래 왜? 엉시대 자리. नै ओरैहाय दख'ना नायलादों मा होनो
माबाफ्रा मा होनो आइजोफ्रा नाय नै बे जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिफुर बाजारनि भारा बटन फानग्राफोर ओरैबायदि लाबोदों कृपया लाइन पर बने रहे আপুনি কথা পাতি থকা ব্যক্তিগৰাকীয়ে আপোনাৰ কলটো হোল্ডত দেখবেন